खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 23 जानुवारि 2023 बाराय जाबाय समबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै मोनसे दुखुनांथाव आरो खास्रि बिस्रि जाथाय सासे बर' आइजोखौ सासे मुस्लिम सुबुङा इनाय बुथारदों। गुवाहाटी नोगोरमानि पाटासिल आम्बारि ओनसोलाव सासे बर' आइजोखौ सासे मुस्लिम सुबुङा बुनानै इनाय बुथारदों। बुथारजानाय आइजोनि मुङा जाबाय मैना बर' आरो बुथारग्रा दायनिगिरिनि मुङा जाबाय निजोम आली। उनाव जाथायखौ आम्बारि पुलिसा खौरां मोननानै जाथायसालियाव थांनानै निजोम आलीखौ एरेस्ट खालामनाय जादों आरो बे जाथायखौ मोजां मोनलायनायनि गेजेराव माखासे सोमोन्दो लाखिनायनि थाखाय बे जाथाया जादों होननानै सन्देह खालामनाय जादों। कर्नाटका रायजोनि हरालाहाल्ली तुलुकनिफ्राय सासे 11 बोसोर बैसोनि हौवासा गथ'खौ मासे हाग्रानि लख्राया अरना लांनानै इनाय बुथारहैदों। थैनाय गथ'नि मुङा जाबाय जायान आरो बेनि गोथै सह'खौ गामिनिफ्राय 1 किल'मिटार गोजानाव बोखांनो हादों। बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मुसलपुरनि बर' आइजो मलिसा नार्जारी बिथाङा गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय 6 माइलाव हेयार एन्ड बिउटि सेलुन मुंनि गंसे गला बेखेवदों। अदेबानि बिउटि पार्लार बेखेवदों। बे बिउटि पार्लाराव गोबां खम बेसेनावनो गोबां सुबिदाखौ मोननो हागोन। बिथाङा मा बुंखो बेखौ ससे खोनासंदो। दासिम दा गंनै जाबाय 2012निफ्राय बाक्सा डिस्ट्रिक्टनि मुसलपुराव बेनिफ्राय आङोथ' ट्रेनिंबो होबोबाय ओमफ्राय बिदिनो खामानि मावबा गामि गामि मेकआप खालामबोबाय ओमफ्राय दा आं बेयाव माने स्टार्ट खालामदों आरो फार्स्ट। आंना एक्चुअलि माइना नार्जारी ओमफ्राय आंना पार्लारनि नामा मलिसामोन नालाय मलिसा बिउटि सेलुनमोन नालाय बिनि थ्रुयैसो माने फेमास जाबाय बिदि बेखायनो आं दा बेयाव नामखौ मोननै दोनबाय माने एमएम बेजों रेजिस्टार खालामबाय आरो आङो गभर्नमेन्टजों बिदि। ओमफ्राय जेनेबा नोंथाङा कर्स लादों नामा? औ आं मास्टार डिप्ल'मा खालामदों 2001 जोंनाथ' बेयाव मास्टार डिप्ल'मा खालामनायाव 1 इयार बेनिफ्राय आं बेयावनो बिदिनो जबबो मावदोंमोन ओमफ्राय आरो स्टुडेन्टफोरबो फोरोंफादोंमोन बिसोरजोंनो ओमफ्राय बिनि थाखायनो एक्सपिरियेन्सा एसे बांसिन आरो। आङो 12 इयार्स जाबाय। औ 12 इयार्स जाबाय 2012निफ्रायनो ओमफ्राय मस्टलि जोंनि आन्टियाबो बिउटिशियान नालाय उन्दै क्लास 8निफ्रायनो माने मोनबोबाय थादों बे लाइनखौ आरो बिदि। बे पार्लारनि एड्रेसखौ एसे बुंनानै होनो हागोन नामा? एड्रेसाथ' 6 माइल ओमफ्राय नैबे AACB केम्पास दं आंनि पार्लारजों एकदम माने एटाच नांजाबनाय बिदि। ओमफ्राय नयनतरा दं बे मोनसे बै श'रुम मोनसे बे खाथियावनो जायो। जेनारसि हस्पिटाल औ ओमफ्राय बेसेनफोरखौ खोन्थानो हागोन नामा जेनेबा खानाय बोनायाव बेसे मुस्लिम? दाथ' नै ट्रेन्डिं माइक्र'ब्लेडिं ओमफ्राय बेयावहाय माइक्र'ब्लेडिंआ बे पार्लारफ्रावथ' 12,000 बा 8,000 बेबायदि लायो ओमफ्राय आङो 5,000 बिदि लायो। बेनिफ्राय आरोथ' नोङो बयबो देलायनो लुगैयो ओमफ्राय सोरबा फैसा गैया बिदिखौबो आङो माने अननानै माने एसे खमावनो खालामना होनाय जायो आरो जेनेबा मिनिमाम 3,000 2,500 बेबायदि लानानै। माखासेफोरनि बेसेन जेनेबा फेसिलिटिफोरनि ओमफ्राय हेयार स्ट्रेटनिंआव स्टार्टिं 2,500 ओमफ्राय लोगोसे हेयार स्पा फ्रि ओमफ्राय हेयार काटिं फ्रि बेयो जाबाय आफ्टार 3 days जागोन आरो बेयो। ओमफ्राय केराटिन ट्रिटमेन्ट दं जेरै हेयार कालार खालामखांबाथ' नोङो केराटिन ट्रिटमेन्टथ' खालामथारनांगौ नालाय ओमफ्राय बेखायनो केराटिन ट्रिटमेन्टआ बिराद इम्परटेन्ट ओमफ्राय बेखौबो खालामो केराटिन ट्रिटमेन्ट ओमफ्राय हेयार कालार बेनिफ्राय आरो हेयार स्मुदिं गासिबो मेकआप गासिबो। ओमफ्राय बे मा होनदों जेनेबा नोंथाङा होनदोंमोन ना दागखौबो खारहोनो हागोन होननानै? पिगमेन्टेसन फेसियेल होनो बेखौ एक्चुलि बे पिगमेन्टेसन फेसियेला जेब्ला स्किना ड्राइ जायो होमबाथाय पिगमेन्टेसन फेसियेल खालामनाय जायो ओमफ्राय लासै लासैनो खारलाङो आरो बेयो। औ नानेखाया हामो। आंथ' जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्ट मुसलपुराव आंजों दिनैसिम 2012निफ्राय आंजों खालामजाबोगासिनो माने ओमफ्राय जायना दाग दं बिसोरना हामबाय बेनिफ्राय आरो दा सोरबा जायोबाबो बिसोर फैबाय थायो बिदि। बेनिया 1,000 लायो। औ 1,000 ओमफ्राय आङो ट्रिटमेन्ट बादियै लिंहरनाय जायो मान्थआव 2 times बेबायदि लिंहरनाय जायो।
नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।